एडिसिनि गभर्नमेन्टनि रां आसुक लाख ते करोड़ बियां थां ते तामनि चाकरि पाइजा एडिसि जब खाय तंनाय रंनि रां ते ब्रं पेंशन रजाय अंगै तंग आसुक गदों मारमुइ हाय दलक जुंतिनि साइमा लायनाय मियाफ्रा एडिसिनि आन्दारा जे जब खाय तंनाय जब पाइजा रक डेपुटेशन लायखा ते ब्रक जानि जा प्रब्लेम्स ते ब्रक ताम प्रब्लेम फेस खाय तंग ओवर रंनो साइ खाना रखा मीडिया नि बुसखांग ते मीडिया रक ताम ते ब्रक ताम साका ओवर रंनो जुंतिनि ओ बिदिन बिसिन डिस्कस खायलायन ओ एडिसि गभर्नमेन्ट बाय तुइदुल जागरक जाके खायमानि 5-6 माइना ओपन सिलेबस गोबां बाक्सा को 1 इयार बाक्सा 13 मास रंग सेपन गोबां वो पेंशन माय अंगै तंखा के ताब और सुंते ओपन फाइ जे बंग आसुक गदों मारमै 1 इयार ओ बखौ सागा सिकलासे हाय ओबो कम गदों मा जराया हेदबो दलक 1 इयार 13 मास रक आसुक गदों मारमै बंगनि पेंशन जे आसुक रां एडसी एलाका बजेट फाइमानि ओ रां र बियां थांबाय खाना हंके तै साप रां न बियां तनि पैखाना आसुक गदों मा 1 इयार सिलेबो गदों मा जरा रमै पेंशन जे ओबो हाय सरकार दंमन फंची गरि फंची तैसा गामंगो हाय दिबा ताव मेन टपिक ओपन जे आसुक गदों मा जरा रमै रां रजाया अंगै तंखा पेंशन जे अंगै तंखा हंके ओ आसुक गदों मा रां जे पेंशन जमा अंगै तंखाना ओ रां रक त बियां थांबाय खा तै ओ रां रक साब जाखाना तै ओ जे डेपुटेशन रुपने और बरते सावजे बाक्सा के और रां बासि साखामियाव मन नाजों मिया अंगै तंखा और रां माखासे नाजागानो रखिने वान सब्जेक्ट तंगो हेगा प्र और रां बासि साख हामिया नाजागो हामना हिन तंग मानसि हायपन प्र आसुक गदों मा जरा रमै रां सिमाया हेंगा बाहेके नाजागि मानाय तै ओ पेंशन माया बर डेपुटेशन रुफ्रो ताम साकानर वो बर तुइ खनावै नेदि 17 day of March 2025 Monday jini ADC authority ni chief jini CEO bai जों मानलायखा जों फाइमानि और उद्देश्य ओंखायनो जोंनि पेन्सनार पेन्सन थामनि यागल फानो बिसा रकाबायखा 13 मास रकाबायखा महाय दै मायां दङो केताबक जरा रिसेन्टलि थांनाय बर' महाय मानानि कुनु बर'नि कुनु ता स्कोप कुदिं दङो बनि बाङै जों जोंनि CEO bai मालायनि जों मालायखा बर' मालायखा जोंनो सामानि हिखे बर'नि एडमिनिस्ट्रेशननि पक्ष থেকে बर'नि पजिटिभ दङ हनि बर' दङ ररानि बां साक्थार दङ खा खामै दङ हिसाबै फैयाबा बर' स्टेट गभर्नमेन्टनि থেকে जे रां फैसा सफैया उकावनि बाङै बर' जोंनो रबाय हिसाबै थांनाय रग गोबां मा पेन्सन ngै थांनाय रग दङ फैयाबा नर हायके डेपुटेशन रनानि नाया नर खेतामनि बागै मार खाबो थांनाय रग बर' जों उकबो साका बर' ग्रेजुवेटलि रखांखे महाय पेन्डिं याखामु किन्तु तबक जेबाबे बर' पेन्डिं खालायखिबिखा तामनि महाय इंखा उकबनो सामानि बर' रायजो सरकारनि बखाबो बर' कक याखि सुलुता गेबनि बाङै जोंखेने बर' तबक जारा महाय 12-13 मास थांनाय बर' दायति रनिंलां थें ताइ जारा कतालखे पेन्सन थांनाय बर' बाहायनो 2 मास पेसिङनो बर' जे मासाय बर'नि ग्रेजुएटि बर'नि डिप सेलारि के बर'नि कम्पिटिशन आबो पारि रनानि बाङै जों खरो बुसुक दं नों जे पेन्शन माया प्राय 180 बर'नि ता कुनु प्रसेसिं या माया ताबो एडिसि हापांबाय तो नरक साजाका स्टेट गभर्नमेन्ट नि थानिया यासि सुरजागो इनके नरक ताबो स्टेट गभर्नमेन्ट नि फाइसिङाव के वानसुक यारु दं थांनानि बागै ना नरक अमसुक याराना थागनाय जों सिनि और एडिसि नि अथॉरिटी जेहेतु एडिसि एमप्लॉय एसोसिएशन बा जों उसु जरावनो जों अंग्रानाय अथॉरिटी रक जिनि बाङै तुमा स्टेप ना जदि सिबर नाम याखे बा बाबर जिनि बाङै व्यवस्था याखे जों जदि नांलांखे जों स्टेट अफनो आबल तिसिं मा सालायनाय पियाबा सिनि एडिसि नि जरातिनो जों ता आबादतो बर थिके बर साक्थार माने बर मुसुमानि बर बुखा खामानि आकन बर सामा जों गासिबो जों जों खाफुरि जों माफेलिया बन कौरो माने नरखे ब बदल ngै फेलेका बो जोंखेनो एडिसि एमप्लॉय पेंशनर एसोसिएशन जों ताबो आगेवो जों खलायनि नांगे तंमानि किन्तु ताबो माखलायखा उ पेन्डिं नि बाङै आंखे आबोनि प्रेसिडेन्ट आने आफ्राय जमातिया आने के रायो या सिनि फ्रेन्ड संना हेकेबा किसिं संना कारण अब बेलाय वान मासियाको आं बखनाया कोनो नर जेता सिनि प्रेसिडेन्ट नि न बुसंका अब हाइकुनि डेपुटेशन ना बनि आं वानि 38 बोसोर सारि जीवन आं पेन्सन नाना हिनै डेपुटेशन मारल खनायाको आं प्रथम तो अमर प्रथम खानानि वान सको कारण दां हिमालय जों जे प्रो साइक्रि रेगुलार थाइ दङ आफ्रो सिनि एक मास बेतन मायका जों सिनि परिबारनो चालुमानि सिनि संसारनो चालुमानि सलाय खनाय पने रगन चालुमानि बेलाय कष्ट किन्तु ताबुक जे पेन्सन मा मानि यगला ताक 13 मास कैसे 13 मास 10 मास
12 মাস অব হাইং দংখা ওমা যে অবস্থা কারণ আবো প্রশাসনিক যে আরো বড় ক্ষমতায় তংনাই বসে জরতাই আবো বসে সামু খাইকে আবো তো সমু সাইমিয়া ইনকা আপনি বাগে जों অব তিনি রানি নাংখা সিনি পরিবার যে এফেক্টেড আবো কারণ কা जों তাব 13 মাস বেতন মালি আমানা जों বুইনি থানি সামুদাङै চানাই बिया जों ता हाजिरा दङै चानाय जे बया 60 বছর কোন দিন মাইয়া কারণ সিনি পরেন কাছে কাছে পরেন বসা কাইজাক কাইনাनि नि कक संजा काई मालिया बसा पड़नानि परि मालिया रुगिना जोंना नाय मालिया आंनि जिब नायजों माया ता रुगिना जोंना हानि जे आसाय दं मानि आनि जे ताबुं माया इंगा जों अमाके पाके सलनाय कारण आपनि बगैना प्रशासननि साव जे सिनि एडिसो हापांगो दंनाय रखनो जतै सम्बत आरो दे सोंगा रोंखा हांके जों किसु ताले सिनि फेमिलि किसु गंगनो कारण तांनि हिमालय जे अवस्थाव जे तंमानो अब जों साना मथैया जे पेन्सननि रांखौ जों सोंनारक मांलाखा कारण तांनि जों जाया तो तंमायाबले इंगा रां पैसा बुनि थानि नाव सलग नाव अमंग नाव कासे कासे इन्टारेस्ट गोनां नायसाय दंखा सब साइमान अपनी बेपारे किन्तु ब्रह्म अब जे अमा हाइके जतन माने का आनि मते का अब सिनि दुर्भाग्यजनक सिनि बखा कबाल सा हामदि हानि आंगवान सको कारण तांगे हिमालय अमन आगे जरा माने रगु सताम का साइमिया इंगा जों ताबुक जे अमा हाइ माने यां दं हागे जों ताइ 2 मास न टाइम दि हर 2 मास जों माने दा माय अब तो किनो गो करि अब सिगुट करि इंगा जों तांग सलनाय 1 मास बेतन माय कष्ट मात 13 मास बेतन माय अब वा थंग माने कक दां खाबा अब वारमा सिजा कक अब सारा त्रिपुरान बरक नुकथों अबनो खोनाथों कारण अब हाइ अवस्था दंखाके सिनि नेक्स्ट फाइने बरक बंनाय अब हाइ अवस्था नंनाय हाइके समखनो सिनि नुखुंनि जत्त दंमारा अब समस्त अबं थानायखा अपनि बागै मीडिया सिनि मीडिया किजिं समाज सावनर अमनो सारा त्रिपुरान कक किसा किसा साइ पिरि रेडि प्रत्येक चैनल हनांथों खोनानांथों अबस्यक तालो दल नर गामकेन खनावै सराय सराय के मांखना तै और पेंशन माय रते बसाव जे ब्रो आगे सीपीएम गवर्नमेंट हामिया हामिया हिन्नाय फानसि ब्रो सीपीएम ल जे प्रो एडिसि इलाका न चालगै दं प्रो अफ्रो फानसि ब्रो पेंशन माय कुनो दिन फानसि थांयाको एकमा थायको हिनै हिंगा ताबु तो एडिसि इलाका नि जे तो क्षमतार चिन तिप्रा सामांसि हेदवा चिन टीटी एडिसि सीएम तो ईएम तो चेयरमैन तो बेबां चिन तिप्रा सासि कंट्रोल खायतंगो चिन तिप्रा से कंट्रोल खायतंग त जोंते बेसि के सुजुग सुबिदा रं माना नांगौ तै जे प्रब्लेम आं माना दाखते सल्व मांगा नांगौ हे चिन तिप्रा सासि चालगै दंगो तै चिन तिप्रा सासि टीटी एडिसि नि बेबां गवर्नमेंट नि तै एमप्लॉय रंगबो रां रुनानि थानि अबखलाय दं बक तांगै रां रिया हेके रां आटकाय तनखना तै मैक्सिमाम इलाका चिनि टीटी एडिसि इलाकाव थांनि के सिनायदि दै हामिया लामा हामिया अबनो कारेबो कारेन्ट रंनि बेलायखन प्रब्लेम फेस माखाय अबनो तै कुन दिन फानजि न नाजालिया जे जा एडिसि इलाकाव होनाय दिन रक कारेन्ट रक दै रक बेलायखन प्रब्लेम फेस माखाय जे एडिसि इलाकाव तन ब्रन अबरंग साइमान अबरंग त ननि बासि हेपानसि तै ब्रक जे पेंशन माया अबरंग पेंशन मानथाय तंमोन अबरक पितिसि रांलते आंनि तो खपता ब्रक ताक तिप्रसा इलाकाव तां हामकले खायका ब्रक तंग फानजि क्रिसिंगै तंहा हिंके दल नर अ बिदनुंगमानि परे टीटी एडिसि नि रां बियां थांतै अबहाय खाय तंनाय फाइसिं साबनि याग्रक तंगै मानर अबनो कमेन्ट खाय साना दा बगदे दल हंग तिनिनि बिदिन बाय आसंग नसिनाय चैनल करालंग लाइक शेयर सब्सक्राइब खायता पगदे मालायन तक कदाल भिडियो